भिडिअ लाना दोनखादों आबै हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय जोंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहानि आमाइ लाहानाव बोरमा खासि जानो होनना फैदों आरो जोंनि थाखाय जोंहा आयंआ बोरमा खासिखौ दोनबाय थाखादोंमोन ओमफ्राय दिनै जोङो नै मोनजामारसिगोन दा बेखौनो जोंहा मुतु आरो आदा आमाइ मोना साफा खालामगासिनो ओमफ्राय जोङो दिनैनि ब्लग भिडिअखौ न'निफ्राय लाबोनाय जायासै आरो ओमफ्राय जोङो डाइरेक्ट आयंमोननाव फैनानैसो भिडिअखौ जोङो लाबोनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नों थांफेरबाय माबायाव थांफेरबाय इयाव मा बोलानो मिताली लानावबो थां मालाबा खबर हरना हा औ खाथि जायो दा बारा गोजान नङा होनदोंना 시청보정좋아한다 बुंलाय नोङो लोगोफोर नै बोरमा मासे बिखुनजोआ सारहोबाय नै हगासिनो दं आं बोरै भिडिअ क्लिक खालामाखै गेजेराव औ नै लाबाय नों नै बोरमाया बिराद गिदिरखा जासिगोन दिनै हाय ब्र सिगांबो दङ सोर सोरना बिखुनजोफ्रा बोरमा मासे गाहाम बुथारदों कमेन्टआव खिन्थाहर आं बुथारनो मोन्दों जालायदो आरो आंनाथ' नै बिखुनजोआ बोरमा माफा गाहाम बुथारखायो फैगासेयाव लाफिनो दे बिखुनजोआ है नै लोगोफोर है नै खावसेयानो हजोबबाय नै खावसेयानो हजोबबाय नै खर' दङ आथिं ससे ससे दं सिनस्रिना बियो माबा एकदमबारे गोरा जाथारगौ दै नांगोन सिफैगोबानो जाबाय माबा स्रेट थांगोनलै दायोहाय मोनफैनानै ओंखाम जाना लाग्रोनोसै आरो फुङाव ओंखामखौ जायाखैमोन नालाय एसेल' जादोंमोन ओमफ्राय दा मोनाव बोरमा बेदरजों जानोसै दायो लाइ लाफा मैद्रुजों ओमफ्राय नाजों जानोसै आरो लोगोफोर नै लाइ लाफा मैद्रु ओमफ्राय बे ना भाजा दं नै एसे फिसा फिसा खोमोन थानायखौ हरदों लोगोफोर खासि होनदों नामा मा होनदों सौबाय संनो मोनदों बाय अरहांसोखौ आङो सोलोंना ला गोजा खालामा
नै ओमफ्राय लोगोफोर जोंहा आमाइ लाहानि न' खाथियावनो फैदों आरो आं दा बेबो जोंहानिनो आमाइ जायो आङो ब्लेसिंखौ लानानै आबैमोननो देखायहोनो होननानै फैदों आरो आमाइसो आमाइया नै गाराय जादों मोखांखौ सिनाय मोनाखै आमाइनिखौ आमाइनि मोखांखौ सिनाय मोनाखै मिनिसोयो बेबायदिनो थांनाल' थाथाय आइसो खनालाय देहालाय गब्ल'नो सोमदैयो दिनै जों मास मोनथाम जाबाय फुगन जा काकुलिया बुस्थुखौ सोमोन्दो खगोलदो गब्ल'नो सोमदो काकुलिया फायदो आब' फायदो फायदो माला आब'आ दाखालि खाथियाव इमान दुनिया मानसिफोरा थांदों ए बै दाखालि फैनाया तारुनिया मिताली मितालिनिया 10 थाखा फैसा होआ आमाइया बामबा फैसा नांगोन ओइ गथ' फिसाखौ बामबा फैसा बाहाय थाखो होनांगौ नुबा इदि लाबा मोजां मोनो ओंखाय थादों भिडिअ लाना दोनखादों आबै ayo मोजां मोनथारदों बेहा आबैया रोङोलै माथो रोजाबनो Banggal sari kena delay tabai hoisi one delay tabai hoisi lago ayam sana abi ni ke ayam zaina oh ayam sana ayam keto mulu kena chatu mulu ke janjatu ayam sana दा आयंआ जोंना संगासिनो आरोना बोरमा बेदरखौ नैबे ओंखाम संग्रा न' नङा माने ओंखाम संग्रा न'खौ सेफायदों नालाय ओमफ्राय नैयाव ओरैनो संथ'नाय जादों आरो नै बेदरा आरो खायसेखौ बेलेग रुमाव दोनहैथ'बाय आरो संगासिनो 난 나누이 오자거든. 뭐야? 미루 두부. बे बिखादां आयं लुइसासो फैनो लुगैसोदोंमोननो होमबा गाबोन फैगोन हा गाबोन फैगोन आयं बारा बानलु होनाङामोन बारा बानलु होनामोन बारा बानलु होनांगौ होनाङामोन इयाखैनोखा खमो बानलुखौ गाबोन फैगोन दुइसो आनैदो माबा आदैदो दुइसो साइकेल Kiru. Apa yang kau semua itu? Rodo semua.
नै जोङो दा मोनानि ओंखाम जानोसै आरो बोरमा बेदर ओमफ्राय लाइ लाफा मैद्रु जा गोथाव संखादोंमोन जों आयंआ ओमफ्राय नै जों दा ओंखामखौ जानोसै आरो मुथु ओमफ्राय आं ओमफ्राय फंबाय दोङो आयंनि फिसालामोन बेबो ओमफ्राय जोङो जयैनो जानोसै आरो नै बोरमा बेदरा आयु जा गोथाव नै ओमफ्राय दिनै नेक्स्ट मर्निं आरो आङो मोनाव भिडिअखौ मोजाङै लाबाय थानो हायासै आरो गथ'बो दोङो नालाय ओंखायनो आङो भिडिअखौ लाबाय थानो हायासै ओमफ्राय नै जोंहा आयंला जा मोजां मोजां लाइ ओंख्रि गायदों आरो ओरैबायदि मोजां नुबाय आङो ओमफ्राय जा गोथावमोनबो जानो ओमफ्राय नै जों दा फुंनि ओंखाम जानानै लानोसै आरो पापर ओमफ्राय माबामोन बियो खुमब्रा बोरमा बेदर आलु आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन बिदिब्ला बाय बाय